बिटिआरआव जिखिनि शान्ति सुक्तियाव जिखिनि लिरनानै लाबोफादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै, दिल्लीयावबो पास जायाखै। माबोरै इमप्लिमेन्ट जानो? অবমন্ত্রী 3 বছর আগত পরে আমি খেতেছি था। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै मिजिंथिबाय। आरो बेजों लोगोसेनो चेनेलाव सोरबाफोर गोदानै नुजाथिफैदोंब्ला चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। आरो बेजों लोगोसेनो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला एबा भिडिअखौ जुदि खाब जानाय मोनदोंब्ला शेयार खालामनानै होगोन बा लाइक खालामगोन बा कमेन्ट खालामगोन होननानैबो आङो मिजिंथिबाय। दा जियानो जायाथों मानो इलेक्शनाथ' जोबोर खाथियाव सफैबाय, बेखौ गासैबो मिथिबाय। दा बेजों लोगोसेयैनो गासैबो राजनितिक हान्जाफोरानो गाव गावनि राजनितिक पावारखौ गोख्रों खालामनो एबा रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोननो हास्थायनानै गोबांथार केम्पेइन खालामनाय नुनो मोनदों। आरो गोबांथार राजनितिक दोलोनि भटारानो जा, लिडारानो जा बा वार्कारानो जा, माने ओरैबा ओरै मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे पार्टियाव हाबलाय ओंखारलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेफोरनि गेजेरावनो मैया बिपिएफनि आवगायनि मन्थ्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय होननानै खौरां बिजोङाव ओंखारदों आरो बेखौ बयबो नुनो मोनबाय। दा बाथ्राया मानि थाखाय बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जयेन जाखो जे बिपिएफ हान्जाखौ नागारनानै, बेनिबो माखासे फोरमायथि होदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मानोना चन्दन ब्रह्म बिथांखौ बोसोरथाम सिगाङावनो बिपिएफ हान्जानिफ्राय एक्सपेल खालामखानानै दोननाय जादोंमोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो बेजों लोगोसेयैनो 2024 मायथाइया बिपिएफ हान्जानि एबा बेक्तिगत भाबै हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जोबोद लाखि बोसोर होननानै बिथाङा फोरमायदों। दा अब्ला बिथांनि माखासे भिडिअफोरखौ नायनि आरो बेजों लोगोसेयैनो प्रमद बर' बिथाङाबो आथिखालनि जिहेतु राजखान्थि थासारि बेफोरखौ लानानै माखासे खोथा बुंदों। आरो चन्दन ब्रह्म बिथाङा जे इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय बेखौ लानानैबो बिथाङा माखासे खोथा बुंदों। आरो बेजों लोगोसेयैनो बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो आथिखालाव बिटिसिनि पावारफ्रा माबायदि आरो माबायदि जालांनो थांगासिनो दं बेफोरखौ फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। बिदिब्ला भिडिअखौ नायदिनि। मोनसे समाव इउपिपिएलखौ बिसास खालामनानै बिथांमोना इउपिपिएलजों थाफादोंमोन, भट होदोंमोन। खिन्थु दिनै जेरैबायदि आसा खालामदोंमोन इउपिपिएलनिफ्राय, प्रमद बर' सरकारनिफ्राय, राजबंशीबाबो दिनै फैफिनजोबदों, आदिबासीफ्राबो दिनै फैफिनजोबदों, मुस्लिमफ्राबो दिनै फैफिनजोब्बाय। मथथे गासिबो जाथियानो दिनै बिपिएफखौ मदद होनो होननानै हाजार हाजार इउपिपिएलखौ नागारनानै जोंनाव जगदान जागासिनो दं, बेखौ नुनो मोनगासिनो दं। दा बेखौ नायनानै जोंनि बिपिएफ हान्जाया देरहानाया खाथां जानानै दं। 100आव 100% बिपिएफ हान्जाया एबाराव खाम्फा बरगयारी बिथाङा क'क्राझार लकसभानिफ्राय देरहागोन। आरो दरं अदालगुरियावबो जोंना दुर्गा दास बर'आ देरहानाया खाथां जानानै दं। मथथे जोङो बिपिएफ हान्जाया एबाराव माने खोब लाखि होननानै बुंजायो। बे 2024 सना माने जोङो सानै एमपि दैखांहरनो हागोन। खोथाया बेनो। बिटिआरआव जिखिनि शान्ति सुक्तियाव जिखिनि लिरनानै लाबोफादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै, दिल्लीयावबो पास जायाखै। माबोरै इमप्लिमेन्ट जानो? बिटिआर एकर्डनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ, अब्लासो दा बे सुक्तिफ्रा, बेनि दफाफ्रा जाफुंगोन। बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैयानो। बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों? बिसोर जेबोखौ मिथियैयावसो जाखानाय। गोरोमोनब्ला बिदि नङामोन। बे सुक्तिया मिथियैयावसो जानाय। प्रमद बर'आ मिथिखाया जेबो, बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों। शान्तिनि प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। बेहाय रायलायनांगौ जेबो गैया। मथथे बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै, दिल्ली केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै। बोरै इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंबाय थानो हादों?
माखौ लानानै इमप्लिमेन्ट सावरायाखैयानो मोनसे जे शान्ति सुक्ति जाबाय मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय बिनि सायाव आसाम केबिनेटआव दिनैसिमबो खेबसेबो सावरायनाय जायाखै बेनो सरकारखौ सोर सालायदों सरकारखौ इउपिपिएलआसो सालायदों जाय मानसिया सरकार सालायदों बेखौसो जों बुंगोन दा बिजेपिआथ' बेहाय सरकार सालायाखै लोगोसो लाफादों आसल सरकार सालायग्राया इउपिपिएल आसल सरकार सालायदों इउपिपिएलखौ बुङाबा सोरखौ बुंनांगौ বিজেপিয়ালাই লোগোসে লাফাদোं সন্তু মোৰ কাৰণে নহয় মই কৈছোঁ আমাৰ বিজেপি দলৰ কাৰণে খুব লাখি বছৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ কেলে মানে আমি কেতিয়াও মানে 2জন এমপি পাঠাব পৰা নাছিলোঁ দিল্লীত কিন্তু এইবাৰ 2024 যিটো এমপি নিৰ্বাচন ইয়াত আমি 2জন এমপি পাঠাব পাৰিব ফাইনাল হৈ গ'ল 100% জিকিব সেইকাৰণে আমি 2024টো আমাৰ বিজেপি দলৰ কাৰণে লাকি ইয়াৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ আৰু মই সেই কথাটো জনাই দিছে হয় মই বহুতবাৰ লটাৰী লৈ আছিলোঁ আগৰ দিনত কিন্তু এই 2024ত মই 2বাৰ লটাৰী পালোঁ একটাটো হ'ল বলেৰো পাইছোঁ মই একবাৰ আৰু একটাৰ বুলেট এনফিল্ড বুলেট পাইছোঁ দুটা 2বাৰ লটাৰী ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ এইটো সেইকাৰণে মই মানে 2024টো আমাৰ বিজেপি দলৰ কাৰণে খুব লাকি বছৰ এই 2024টো আৰু মোৰ লাইফতো পাৰ্চনেলি খুব লাকি বুলি মই ক'ব পাৰোঁ মানে মই লটাৰী পাইছোঁ না 2বাৰ একবাৰত পাইছোঁ মই বলেৰো একবাৰত পাইছোঁ মই এনফিল্ড বুলেট সেইকাৰণে কৈছোঁ মই 2024টো আমাৰ কাৰণে লাকি ইয়াৰ হ'ব মন্ত্ৰী 3 বছৰ আগৰ পৰাই আমি খেদাইছে তাত बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय जे बिपिएफ हान्जाया आथिखालाव मा थासारियाव दङ आरो इयुनाव मा थासारियाव जाहैगोन आरो चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफ हान्जाखौ नागारनानै थांनायाव बिपिएफ हान्जाया बेसेबां खहा जादों बेसेबां मुलाम्फा जादों निश्चय बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों हमनो हाबाय दानिया फैदिनि प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरखौ माने बुरखायनो थाखाय माबायदि बिबुंथि होदों जे बिथाङा बड'फानि मुं लानानै जावले जावले गोजोन फैबाय गोजोन खौसेथि फैबाय आरो गोजोन खौसेथि लाबोनांगौ होननानै बुंदों नाथाय बिथाङा दिनै गोजोन खौसेथिनि मुङाव बर' हारिनि थाखाय मा मावदों रायजो राजा नोंथांमोना निश्चय नुबाय अब्लाबो बिथांनि भिडिअखौबो एसे नायनि बिथाङा मा बुंदों जोंहा गोबां खहा जाबोदों दा नैबे समाव जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो हारि जौगाजानो लुबैयो गोजोनखौ लुबैयो खौसेथिखौ लुबैयो बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो इउपिपिएल हान्जायाव फैनो थाखाय खावलायगोन दिनै चन्दन ब्रह्म बिथांनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे इउपिपिएल हान्जाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन आङो चन्दन ब्रह्म बिथांखौ बरायो जोंबो बेखौनो लुबैयो जे हारिनि खौसेथि जौगानाय आरो गोजोनखौ अरायसम लाखिनांगोन आरो बड'फानि जेसेबां बेखौ मोगथां महर होनो थाखाय माहारिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय जों खौसे जानानै आवगायलांनांगोन दानिया नायदो गोजोन खौसेथिनि मुङाव प्रमद बर' बिथाङा मा मावदों बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै आरो बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जों बर'फोरा माबायदि खैदां खैफोदनि गेजेरजों सौसिनांदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो हमनो हागोन दिनै बिटिसिआव मोनसेबो पावार गैला साख्रि बाख्रि होनो हानायनि गोहोबो गैला माने पावारफ्रा लांजाजोबफिनबाय इएमफ्रा दिनै चिफ डेपुटि चिफफ्रा जेबादि मर्यादायै गिदिंनो हानांगौमोन जे रेंक मोननांगौमोन माने केबिनेट रेंक मोननांगौमोन स्टेट मिनिस्टारनि रेंक मोननांगौमोन दा बेफोरबायदि मर्यादाफोरखौ बिथांमोनहा दिनै मोननो हायाखिसै बेनो मोनसे लासिंसिं बाथ्रा लोगोसे जोंनि बिटिआर सुक्ति होनबाय थादों जेखौ बे बिटिआर सुक्तियाव लिरनाय भारत सरकारनिफ्राय मोननांगौ जायफोर इनस्टिटिउसनफोर दंमोन गिदिर गिदिर बेफोरखौबो दाख्लै 3 तारिख जानुवारियाव रायलायनाय समाव दिनै बेखौ गासिबो माने मावनो हाला मावनो हानायनि केपासिटियाव गैया बेफोरबायदि बुंनानै बिथांमोना रिजेक्ट खालामजोब्बाय दा बेनो बेसेबांबा दुखुनांथाव जोंबो लुबैदोंमोन जायोब्ला मोजांमोन जोंनि थाखायनो जोङो इउएन ब्रह्मनि नामाव मोनसे गोदान इउनिभारसिटि मोनगोन जों बेखौबो सानदोंमोन स्पर्ट्स इउनिभारसिटि मोनोब्ला मोजां जोंबो सानदोंमोन नेरिम जाब्ला मोजां जागौमोन जोंबो सानदोंमोन एनआईटि जाब्ला मोजां जोंबो सानदोंमोन आरो गोदान नवोदया स्कुल फैबावब्ला मोजां जागौ खोमा जोंबो नंदोंमोन बे जोंनिनो मोनसे मोजां मोनसे लक्षणमोन जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय नाथाय दिनै नुनो मोनबाय भारत सरकारा अलरेडि बेखौ रिजेक्ट खालामबाय मोनसे दुखुनांथाव रेलवे
माने कस फेक्टरि जानांगौ बेखौबो रेजेक्ट खालामबाय। दा दुखुनांथाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL दिनै बिथांमोना भारत सरकारजों थगायजाबाय, बे फोरमान जाबाय। बिथांमोना जे साफा साफा फेलार नेता बेनिफ्रायनो दिनै जों मिथिनो हायो। दा बिसायख'थिनि साखाफारा हिसाबै जोंहा जाखाजोब्बाय रेडि गासिबो। जोङो थांनाय 2023नि 10 डिसेम्बरनिफ्रायनो जोङो प्रमद बर' हाथाव BTC बासाव बे अभियानजों जों आवगायबोबाय थाखादोंमोन। जोंनि केम्पेइना बोसोरसेनि बारा जाबाय। दा अलरेडि जोंना जाखाजोब्बाय। जोङो 7निफ्राय 8 लाख भट मोननानै देरहागोन। दिनै जों बेखौ मोनसे सार्भे खालामनानै मोनबाय। जों गामि गामि सार्भे खालामदों, न'खर न'खर सार्भे खालामदों। जोङो बेवहाय दा मिथिबाय कास्ट वाइसबो जों सार्भे खालामदों। दा बेवहाय जों मोनबाय माने 7निफ्राय 8 लाखनि गेजेराव भट मोननानै देरहाहैगोन। जों थाखा फैसा होनानैबो रावखौबो जयनिं खालामा। खिन्थु जों खोनादों UPPLआ माने जयनिं खालामा 500 थाखा होयो, 1000 थाखा होयो, जबरदस्त आइजोफोरखौ लेंलाङो। आइजोफ्राबो 500 थाखा मोनगोन होननायखाय ज' थांनानै 500 थाखा मोननांगौनि खाथिराव जयेन जाफ्लाहैयो। बेखौ दिनै जों खोन्थाबाय थादों। जोङो फैसा होयो होननायखायसो थांदों होननानै जोंनो खोन्थाफिनो। दा बेबायदिनो बिथांमोना थाखानि लब देखाय देखाय जयनिं खालामदों। खुनु बर' रायजो राजाया दिनै बिथांमोननो भट होनो थाखाय थियारि नङा। बे गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आं गोलावथार खालामलिया। जाय हक बोसोर गोदान बैसागुनि मुङै गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ फिन जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो मिजिंथिबाय जे नैबे गोदान बोसोरा गासैनिबो जिउआव जौगानाय, देरहासारनाय आरो जाफुंसारनाय लाबोथों। अरायबो खैदां खैफोदफ्रा गोजानाव थाहैथों। दा बिनि थाखायनो इसोरनियाव फिन खेबसेबाव आर'ज गाबनानै दिनैनि भिडिअखौ एसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों।